लोगोफोर खोजिमा हाननानै जानोसै जों दिनै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअसखौ, जोंनि खोजिमा एवनायखौ नायलांदो। You can see the writing on the pavement. Young kids, they're growing up in basements. Online, a whole new generation. I'ma make mine, so you better. हाब बिराद गोथावमोन, जानो थाखाय टेस्टि। नोंथांमोनाबो एवनानै जाबानो जाबाय।